kok mankirongnaय tamni hamala 23 August tui onek borok IPF kino omlosona khlaija aboni bagai जों tini bisang modo division abono reply renan bagai media news kango ma phaija kok kheo masi जों 2009 thaika जों taklai ni bisingoi 9 বছরনি পরে আগরতলাও 23 আগস্ট পালাই খানিও বইজोंनो কয়েকজন বড় কেঙ্গাইখা আইপিএফ পিরো নি ইলেকশন ফাইগাंगे यंगला हागे केंटाइलायुखा आबो इलेक्शन नि लुगि रखनै आबन बागै मा सानाय आ बरक सागादामो निनि काइसा बरक सागादिनि हायद्राबाद दंगै ब सागादामो आईपीएफ तिरक आष्टबल मातो माख्लाइया आबन मासाव आकबरन आष्टबल मातो 23 आगस्ट माख्लायनि कारणखा आबो लुकुरावनो मा सानाय किनि लुकुरावनो बुथियानि दंमानो आबोंखा आदिनो आजे सानाय हायद्राबाद दंगै बनि बुफानि 13 दिन दंगो आष्टबल मातो आबनि बागै जों 23 आगस्ट आष्टबल मा खाइलिया आबन बागै जों आगरतलाव आबनि गानाव जों दुइटा मुखाव जों 23 आगस्ट खालायजा जे काइसे साव काटामो बिश्रामगंज डिविजन आईपीएफ तिरक माननि मा थांगे तिब्रा गायफा जों बिश्रामगंज डिविजन 21 तारिख 20 तारिख बाइक रैली खाइमानो नुगै तंगैमालियाना बरक आबन बागै बरनो मासाव बरगो 23 आगस्ट बालायखा नि बिश्रामगंजनि सिन्डिकेट एमडीसी दंगो ईएम दंगो निनि एमएलए दंगो हाइबानसि बरगनिबा आलिका एखे बरगो जोंनो सोंगै 23 आगस्ट बिश्रामगंजनि सिन्डिकेट बालायखा आबन मासाव लुकुरावनो गय जेसेबां टेन्टाइ दंथों जोंहा गय टेन्टाइ मानो तिनि आईपीएफ नि तिब्रलेन सभा खालायनाय दाखुथाय फुख्रं आबनो खुन्दुता कान्दी जों सततामूलक दावमानि बागै जों 2017 आव इसुता गन्डगोल फानो दाख्लै 23 आगस्ट जों 23 आगस्ट काहामफेन आगरतला पालायखा कान्जानपुर थाइका मिनि साब्रुम थाइका निनि गन्डासरा थाइका निनि आमबासा कमलपुर हालाहाली के जों आगरतला फाइनै मोटामोटी जों कुनु जागा वाला सुब्लाय इयावै गाड़ी रगो कुनो दे दामेला आं नैयावै हरनि 12टा 1टा सिनि परनि रंग जों नाहारै दङै ईश्वर जोंनो हामानि रमाबाय जों 23 आगस्ट काहामफेन पालायखा जोंनो हुनो खलायखेबो दाम होनाय आईपीएफ तिरक इलेक्शन नाहारै खलायखा खलायाखेबो दाम होनाय आईपीएफ तिरकनि बर' सुरैखा आईपीएफ तिरक खलायलिया खलायखेबो दूर खलायाखेबो दूर आबनि बागै मा सावो जों इलेक्शन दिनानि बागै जों 23 आगस्ट खलाया दिनै जे समय फायो आ समय जों मा खलायनाय जोंनो सावो बे काइसा पार्टी काहामर बर' हिके आमा कमलापति मा अम हासिंसा हिके सिनिं दिदो हातबेक हिके कुतुयिं दिदो बर' नेका हाकेफान कुतुयिं जों आईपीएफ तिरकनि हिके खलाय दंफानो अम सिनि हिके सिनिके हासिंसा अम कुतुय हिके सिनिके हातबेक आबर मा सावो ईश्वर जोंनो दाखोना नायगलै दङ तांनि आईपीएफ नि बर' बुरैनायबा 2021 दे इलेक्शन फाइब्र साबकुल आईपीएफ तिरक काइसेबन पाइया जीरो तो से आईपीएफ तिरक नि नक सकसा जागो आईपीएफ तिरक न कुलो साब सतां कुल बाव जिनिस न हिके ताबो हिके नंबो हुंगानाय गयनो यागुल खिमान टके नंग यागुल सुदानाय आईपीएफ तिरक जतगन पर्यन्त कथां तंसा तिब्रालेनि बागै सानै थानाय आन्दोलन खालायखानाय आउन बागै दिनै आईपीएफ नि कर्मीरनो गयनगर दंगै जेसेबानो हाकर कुआ बिसिनि यंला रके टाइमाने हाय कलकाता जाइबो माहाय यंला गान के काम हमबा गप माइरना हमान हाय ताव सुनो टेन्डाय दं जों आ जिनिस न खुनुता कान्दी सानाय बरक सानाय न आबनि बागै दिनै जत आईपीएफ नि कर्मीरक बेलाय सहम दरंके जों आगरतला पालायखा आबन बागै मा सावो नरंनगर सवैमानि बागै ईश्वर जोंनो हामानि रोजा
abang bagai tei ang bisi kok thaglat busi kha hingge tejpata busi hingge puspata busi khe alu busi hingge khalu busi ke edisierian tui merno nai tibralen busi hingge getar tibralen pumuila khagara tui bandorgon asam ni kasar district abang bagai lokoro kawanade NC Deborno sorgio kotang tongsa bo tui thamani yakola kon tibralen na yakaya je tongnai borok जों सुस्थ बागेनो दिनै आन्दोलन चालुगासिनो आइपिएल इलमले तिब्राले लागिनो मानदों जिनि सारा बारा लखन बारारो लागियो हामबाय।